हेलो लोगोफोर खुलुमबा बयनिसिमबो आङो दा नै भिडिअखौ नैबे दै नैबे राइटनिफ्राय जागायबाय लोगोफोर जोङो बे राइटआवनो सलार फेन्सिंनि खामानि मावनायगासिनो दङ स' लोगोफोर भिडिअआ माबायदि जागोन नोंथांमोननो बेखौनो देखायनो नाजाबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो माने रायमना नेसनेल पार्कनि राइट आरोना बे नांजोबखाबाय नै जोंना हाग्राया नै बेनोसै हाग्राया नैबे लामा नालाय ओरैनो बिदिनो खाथियावनो नांजोबखानाय नैबेनो एकदम डाइरेक्ट एवजोब्बाय नै माने मैदेरा बिराद डिस्टार्ब खालामो नालाय जोंनिजों ओंखायनो राइट जिं जिं माने सलार फेन्सिं अब्ला मैदेरा हाबफैनो हानाय नंला जोंनिजों नै बिदि एवजोब्बाय आरो बदा खुन्थिया गायनानै थार सोंसिगोन आरोना बेजों नायलांदो नोंथांमोनहा बावनो गारिया खुन्थियानि लाहार फाहार नै जोंना लीडिंग मैन ना जोंना बेनो मोननाय हेडमैन ना यूट्यूबर हर रो ए गो कर मेरे को जानता नहीं है नै डेन्जार मावगासिनो दङ नै खुन्थियानि लाहार फाहार बेखौ len बुंदो हरैनो थांनांसिगोन काटारनाक बियो ओमफ्राय नोंबो लीडिं चलो नै बेबो जोंना ओमफ्राय नै लोगोफोर माखासेया एवदों माखासेया खुन्थिया बानायगासिनो दं हरै नै बिसोर एवगासिनो दं आरोना मोजां एवना बाबु माथो एवनाया जाथाराखै एसे मोजां एवना हो बेरे खांख्राइ मोनाखै नामा बेरे खांख्राइ बेरे जथाबो होनो बेरे खांख्राइबो होनो बेखौ एवजोबनांगौनो डाइरेक्ट बैसिम दे मावदो ओरैना हब्रा मा खालामदों नोंलाय नै रासै मा गारला खादों नोंलाय बै दैयाव लाहाबै दैयाव थांद' दैया ओमफ्राय फाइनालि लोगोफोर जोंना खामानिया कमप्लिट जाबाय ना कमप्लिट जाखांनानै जोङो हाजोब्बाय खामानिया माने गामियैनो थाब जायफोरा मावबाय ना लोगोफोर ओंखायनो थाब हाबाय आरोना आं नोंसिनि देखायनोसै माबायदि सोंदोंना बुस्थुखौहाय नायलांदो नोंथांमोना बेनो लोगोफोर नै बेबायदि खुन्थिया होदों बै मानासाव सोंनाय बायदि आरोखि माने जोंनि टेम्परारिसो नालाय बियो नै बे थार दोंसेयाव जै बनांबाय माने बुखारहरो जाहैबाय मैदेरखौहाय बे थार दोंसेयावनो ओमफ्राय बिनि गोजौआनो जाहैबाय हाइटआ 6 फुट होदों आरोखि ना हानिफ्राय 6 फुट नै बिदि थमब्लेट नै ओइसिम आरोखि ओमफ्राय नै ओरैबो नायनो हागोन नोंथांमोना नै थमब्लेट नो सान्दुंआनो बिराद दुंदों लोगोफोर ओंखायनो क्लियार नुवाखै केमेराया हो गाज्रि मोननाङा आरो स' लोगोफोर भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनबाय जानो हागौ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय भिडिअखौ शेयारबो खालामना हो लोगोफोर थाब गावसिना होथारदोलै लोगोफोर आंना एकदमबारे माथो भिउआर्सआनो फैया साबस्क्राइबफोराबो बाराया जागासिनो दं लोगोफोर अब्ला बेयावनो दोनथ'बाय भिडिअखौ लोगोफोर बाय